लागावाय नै मोखां गोराया दा सिखारदों मोखां खिथायाखै जौ लोंना उन्दुलायबाय बियो मोखां बुजोब्बाय जौ लोंना उन्दुदों मैया नै खथार मोनसे लोंदों बियो नोंखौ लायाखै जाम्बि ओइ सिमाङाबो ओरैजाय केमेरामेन जादों दिनै नै सासे हाथायानो लोमाखै दख'ना मोननानै मैया हाथाया खोब जलदि आरो नै बिथिंजाय अमा बिथै एवगासिनो अमा बिथै बिथिंजाय लागाय हाबदों नै सोरबाफोर नांगौ नामा सानै आग्लायना दंबाय बिथिंजाय नै लोंना उन्दुनायाव नै सेस जाला बेहा बैखौ लाना बिराद लोङो बियो कन्टिनिउ लोंनासो उन्दुयो फिसिनो हानाय नङा बेखौ जायनो लागोन बेखौ फिसिनो हानाय नङा बेखौ लाना आरो रावबो नै सासेया बिराद मावसि आरो बेखौ लाजागोन ओइ गोजा खाबसे खाबसे लोंसिलाय गोजाथार नामा सालथे अलमगा वेलकाम टु माय चेनेल स गाइस दिनै जोंहा नै बाबानि सारादु दं गाबोन नै बिथिं बानायहांगासिनो नै ओरैजाय सिमां दङ सिमां ओंखाम जादों एसे मिनिहरदो सिमां वाव जानानै खिथाहर ओरैजाय अमा बेदरखौ खिथाहर दे सिमां अमा बेदरा दे वाव लागाव बेदरखौनो बायनो हायालै सिमां नोंस्रा आबैमोना ओइ सिमां आबैमोना बेदरखौ बायनो हाया माथो इमान नै बिथिं दङ नै सासेया दख'ना गोदान मोननायनि हाथाइखौनो खोबाखै बैसागुनि दख'ना गोदान मोनदों बेहा हाथायानो खोबाखै दे हनै हाथाया खोब जलदि खुसिथार हाथाया खोब नोगोद मोसागोन बेयो देग्लाय बैसागुआव एकदम खैजिमा बिदै जाखाबाय मानसिया दाख्लै बिराद मोसासिगोन आरो दा आरो नै बेहा गैला दख'ना गोदान मोनासैना बेहा मोखां गोराया गावसो मोखां गोरायानो ना गाबोन सारादुनि जोंहा बियावसोनि आरो सारादुआ आरो नैथिंबो दं नै बिथिंजाय एक कुइन्टेल ना बे बाब्राबदों दहाय अबेबा ओइ सिंगिया बाब्राबनाय जामोन हमखलायनो हायाखै सालथेया आदाया हमहैग्रोबानो जायो ना खर' सुपारि नैबे ना खि रायलायनायनि गालाङो नैबे मोखां गोरा होनलायदो नङा मोखां गोरा होनलायदो देर घन्टासो लानांनाया दहाय गोदानायाव जास्ट 5 मिनिटल' जादों ए होमबा गोबावनो लादों माथो बेबो हा ग्रोबसो जाहैदोंथ' आरो होनबालाय हांखोफोर जानो आरो गोदानाया दानि मोनसे गोदान नै होग्राया थिंसो बुलाबायनो नागिरदों केमेरामेनखौनो होद इसिबां दामि मबाइलखौ गाहरलाबायनो नागिरदों देरनाय बबे मोनसेखौ जागोनलाय खिथा र' मानो जालाबायनांगौ आं माखौनो जाया खानाय हारिबो खाररा जानि मिलाय नामा
rêu yêu rồi. Này anh hộp sáng lồng. Thừa mà thế nữa. Miếng đứng ra. Miếng ăn đi. Đi đây miếng đứng thấy. Đi cứ khăn mà miếng nè. Thôi. Kitni garja de sales lên go. Đi đây. Đây à. Laji cái này nè. Vậy mà khá đâu, đó sẽ phải lấy nó là được. Nó có nông rồi. Siur rồi lại cái đó mà này. Ý là yêu đâu này. Tôi mau nên là. Nó lại là bao giờ gì? Thằng cái thằng này. Sang. Khá này ship được nó làm. Đúng thế khá đấy. Plastic ở đây. Không là vừa dài. Không muốn ra bên này. Hả? Cái này à? Chúng ta hơi đừng chúng ta. Ê, giờ bây đây. Nhưng mà hư cái. Aduh, hal sarani gini kabar. Ada bengkam zakin nama. Semang. Wah, danger ay badan ni kamu ni ya. Wah. Wah. Ambil di sana dulu. Này bikin na gada gasnya guys, na bao giờ pakai? Hasil bayi ni bayi ni nak kena, kiek kuntil na. Lang hasil tu kunci ni, sebab apa? Oh. Mau guru biar juga pakai. Baca aja tu lah. Zubin ada. Ayo thang lagi nih. Wow. Lihat sini dong. Yeah. Kamu angkat kemana? Boleh kalau dah kita. Sugri kalau cina ada. Cuma nang guna. Sugri ni. Nak ini nak bukan? Oh. Pasal. Oh, biar lah. Belum lagi nak. Maya? Maya? Asal jalan sah, kamu jangan. Nak buku. Siapa? Siapa kau ni? Puri kan? Imun khabar lah. Siapa mana bedi kuroba. Hong. Siapa? Dia bukan siapa? Bukan ini mana? Dah dia suruh kau nak tentu dia. Dia semula dia. Ada dia lah. Dia bersih. Rồi đến nào nó bao hết. Đã lắp tông nó. Cái một sân đi. Ai đang bày này anh. Cho từng giờ. Bên đó đấy cái đấy. Ở dưới khăm bông nó cũng sẽ. Làm tung cái này mình. Người ta đang ngay bên này á. Đây cái mà vào đây. Tao muốn về đây nè, bên này. Chấm này cái khăn ngắt. Rồi chứ. Ini dia. Buka kan sih yang apa? Khi thật sự cái biếu thóc của đó, như thật. Vâng đó, ini muốn nói mà. Muốn đập ban này cái nào cứ bên này thì thằng này cái này cái đấy cái nào rồi nó. Tôi là không phải ăn. Gus kan depan sih.
माइब्रा गिलास लोंदोंना दहाय बा मानसिया बावनो गैया आवाय नै नै मोखां रेदा सिखारदों मोखां मोखां खिथायाखै जौ लोंना उन्दुलायबाय बियो मोखां बुजोब्बाय जौ लोंना उन्दुदों मैया ओइ नै खथार मोनसे लोंदों बियो नोंखौ लायाखै जाम्बि ओइ सिमाङाबो ओरैजाय केमेरामेन जादों दिनै नै सासे हाथायानो लोमाखै दख'ना मोननानै मैया हाथाया खोब जलदि आरो नै बिथिंजाय अमा बिथै एवगासिनो अमा बिथै बिथिंजाय लागाय हाबदों नै नै सोरबाफोर नांगौ नामा सानै आग्लायना दंबाय बिथिंजाय नै लोंना उन्दुनायाव नै सेस जाला बेहा बैखौ लाना बिराद लोङो बियो कन्टिनिउ लोंनासो उन्दुयो फिसिनो हानाय नङा बेखौ जायनो लागोन बेखौ फिसिनो हानाय नङा बेखौ लाना आरो रावबो नै सासेया बिराद मावसि आरो बेखौ लाजागोन ओइ गोजा खाबसे खाबसे लोंसिलाय गोजाथार नामा सालदे अलमगा मोजांथार जाखाबाय हमदोल' लागायना हो एसे बखिना हो रोङाफ्रा माने एरना बखिनो होदो केमेरामेना बिदि जाबाय मालाय बिमा एसे बिमाखौनो गाव बिमानानै इबरा थांबाय ओइ बिमाजोंसो उन्दुयो नामा सोरजों उन्दुदो एसे लादोंमोन नानियासो मानसिखौ ओमफ्राय बारनानै मालाय ओरै आखाइ हरदोंमोन आङो गोसो मोनबायना आयु बोरै फैखा आंनावलाय बल बिमाजों गोबाना उन्दुयोबा नोंदि गोबायाखैमोन गोबानो आंखौ सोंग्रोलायबावो माने ओरै नोंखौ ओरै गोबाबा मेगना मेवा होननानै ओमफ्रायसो गोबायो सियाथ' दांजाथारा ओमफ्राय गाज्रि नुदो बुङाखैसो आं लागासिनो अमा बिथैसो हटेलाव 50 थाखाफोर फाननो हासिगोनखौ बायना जाया आंखौ जायो गोथावसो माने इसेयानो आरोना सोलालाय दोनलाय गोथाव जायो जाबायलै दे खनसे खिथाबाव खनसे खिथाबाव दे मोनसेबाव मोनसेबाव दे बायना लाबोनाय आरो बेयो हाग्राखौ ओइ गिसंखौथ' मानो फन खालामाखै नोङो नोंहा कबिखौ दैयावलाय सोनानै अ फन खालामहर एमान गिसंखौ रख दोननांगौसोमोन भिडिअ बानायखाना फट' थाबायनानै हरबाय बेना मबाइला गिदिर नङा साफायखा नोंलाय अबेनिफ्राय फैनाय आङो गोजाननिसो हाबावनो लुगैदोंमोनला बरिया नुबायलै कालारखौ बरिया नुबाय माबे 8255 040 नै जोंहा भाइया दासो जादों बिराद लेट सफैदों आरो बेस्थ'मोन हे मोखां ग्राया दे ओरैनो खनसे